Hai दोस्तों, कैसे हो? हम तो फर्स्ट टाइम चाहिए मेरे को। एक मिनट। थांनाय ब्रा मा लायनाय मेथाइ मा मेथाइ ब्रा हा माबे बेदर आं जायालै बेखौ इयु मा मेथाइलै जानानैनो लोदो लोदो जाजोब्बाय माबाया खोमाया एम्बु लोदो बायदि जाबाय ने 5 रुपिसनि नंगौना नङालै 5 रुपिसल' रेसखौ नायनां थगायथारबाय खोमा 5 रुपिसल' खबर नंथारालै बे रेसखौ नायनां अनसुमा बेनो नामा अखाफोर अखाफोर बाला बाला हौवाया बाला जायालै मोदाय बायदि नुयोलै बायदि नुयो देनजार जायो हजम मोला मेथाइ क्या खा रहा है चिकेन
65 बाब्रे दाउसो माथो चिकेन दंलायबावो ये अखाफोर ये अनसुमा जासुलाथार अनसुमाया नगद मेथाइ जायो लोदै एम्बु माबाया बेबायदि जाबाय माया एम्बु लोदो सिगोन